Delay đường rồi एकदम 26 January hor ससेनिफ्रायनो हारसानिफ्रायनो देलाय होदों आयु आहा बेखौनो होनबालाय फास जानो दंबावोसो सिख्लाफोर देलायनांगौआ दाबोनो साथामबो देलायखांदों 7:30आवनो रेडि जानांगौ जोंहा र'आथ' बिसिबां लाव नागिरो सासे जोंना माबाया मा बिलाय ए जागासिनो बिसा ayo mama delek yang bilang angin satu lagi lagi ready जोंना नै ओंखार एकदम रेडि जाजोब्बाय कमप्लिट जाबायानो एसेनो एबारना बयसफोरनि र' दे बा दाहाय मोसानायाव दाहाय नुसिगोन आरोखि मा जागोन बिसोरो स्कुलनिफ्राय ओंखारबोबाय गेट बारबाय दा नोंथांमोनखौ प्रग्रामावहाय लोगो हमसिगोन जाखाबायना ओंखारबोदो हाबबोदो बिराद बुरजा 63 जन टटेल गोजौजों नायदों टटेल 63 जननि खोथाना दंबावोसो नै नांला
लोगोफोर नै थाबायगासिनो जों देनजार थाबायनो हाखायो थाबायनो हायोना जोङो देनजार थाबायनो हायो जों थाबायनानैहाय ओरै माबा सेसाफानि ओरै दाङारखाथा ओरैहाय एकदम काजिगाव फैफिनग्रासो जोङो देनजार थाबायनो हायो जों दा गार'फारानिफ्राय थांफिनगासिनो लोगोफोर एकदम देनजार थाबायनो हायो जोङो गथ' गथाय गासिबो थाबायजोबो आथिं रानायनि जों स्कुलाव ओरैनो क्लास लालाय थांलाय फैलायल' नालाय बेनि थाखायनो जों एकदम थाबायनो मोनबानो थाबायखावनायल' जोंना दा प्रेजेन्टआवहाय फाइनालि लोगोफोर स्कुलावहाय सफैफिनबाय दा जोङो थाबायनानैनो फैथारबाय आरोखि ना दा दिनैनि भिडिअआ बेखिनिसो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर बाय बाय